सैताना हास्थायोदि फोथायारिफोरा माखासे खामानिखौ दा मावथों होननानै जि खामानिफोरा फोथायारिफोरनि आत्मिक जिउखौ जौगाहोयो आत्मिक जिउखौ सानफा एफा डेभेलप खालामो बेबायदि खामानिखौ मावनायखौ सैताना हास्थाया दिनै आङो बेबायदि 6टा बाथ्रा लानानै फैदों जि 6टा बाथ्राखौ सैताना माब्लाबाबो हास्थाया जे जों साफ्रोमबो फोथायारिफोरा बेखौ मावथों होननानै बियो हास्थाया बे 6टा बाथ्राया मा बेखौ मिन्थिनो थाखाय नोंथाङा भिडिअखौ जागायजेननायनिफ्राय जोबजासिम नायगोन आरो लोगोसेयैनो साफ्रोम नायगिरि नोंथांमोनखौ खावलायदों सोरबा जुदि आंनि चेनेलाव दिनै गोदान फैदोंब्ला नोंथाङा आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लागोन जेन फैबाय थानाय समाव बेबायदिनो इसोरनि बाथ्राखौ नोंथाङाबो जेन मोनबाय थानो हायो आरो लोगोसेयैनो नोंथाङा सानोब्ला बेफोर बाथ्राफोरखौ गुबुनाबो मोनथिनांगौ होननानै गुबुनाबो रोंनांगौ होननानै अब्लाना नोंथाङा बे भिडिअखौ शेयार खालामनानै होनो हागौ आरो लोगोसेयैनो खावलायनो हास्थायदों नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनोब्ला मोनसे लाइक होनानै गालांगोन नोंथांनि लाइक होनाया आंखौ गोबां गोदान भिडिअ लाबोनो थाखाय थुलुंगा होयो दा बेयावहाय मोनसे लाइकखौ नोंथांमोना होगोन दे अब्ला प्रियफोर समखौ आद्रि खालामाब्लानो थोंजोङैनो बे 6टा बाथ्राखौ जोङो नायदोनि 6टा बाथ्राखौ जिखौ सैताना जोंखौ मावनायखौ हास्थाया सेथि बाथ्रा बेनो जाहैबाय आरज दा खालामथों होननानै सैताना हास्थायो सैताना माब्लाबाबो हास्थाया जे फोथायारिफोरा आरज खालामबाय थाथों सैताननि हास्थायनाया बेसो जेन साफ्रोमबो फोथायारिफोरा आरजनिफ्राय गोजान थाथों मानोना साफ्रोमबो फोथायारिफोरा आरज खालामनायनि गेजेरजों आत्मिक जिउआव बोलोगोरा जायो आरो जिसु ख्रिस्टनिफ्राय दैदेननायखौ मोननो हायो आरो जिसु ख्रिस्टनि हेफाजाबखौ मोननो हायो आरो जिउमायाव बोलोगोरा जायो बेयावखायनो सैताना फोथायारिफोरनि आरज खालामनायखौ हास्थाया मोननै इसोरनि बोसोन फरायनो हास्थायदों इफिसुस 6:12 सिरि बेफोरजों लोगोसे फोथायनायनि दाहालखौ ला बे दाहालजोंनो नोंसोरो सैताननि गावहरनाय जोंब्लावनाय बोरला खारखौ खोमोरनो हागोन आरो नैथि इसोरनि बोसोन लुकास 9:1 सिरि गोहो गैयै जायालाबा सेलाफ्रा लागारबो आरज खालामनांगौ प्रेज द लर्ड अनजाग्रा ख्रिस्ट प्रियफोर आरज खालामनायनि गेजेरजों जोंनि जिउमायाव जोङो बोलोगोरा जालाङो जेराव जि बोलोगोराया जोंनियाव थायोब्ला सैताना जोंखौ नस्थ' खालामनो हाया बेयावखायनो सासे फोथायारिनि आरज खालामनायखौ बियो हास्थाया दे दानाब्ला जोङो नैथिखौ नायदोनि सैताना माखौ हास्थाया बेनो जाहैबाय इसोरनि बोसोनखौ अध्ययन देहेन खालामनायखौ सैताना हास्थाया नंगौ प्रियफोर सैताना माब्लाबाबो फोथायारिफोरखौ बाइबेलखौ फरायनायखौ हास्थाया मानोना बाइबेला सैथो बाथ्राखौ बुङो मानोना बाइबेला जोंनो थांना थानायनि राहा लामाफोरखौ फोरोङो बाइबेला बासायजानायनि बाथ्राखौ फोरोङो बेफोर गासै बाथ्राफोरखौ फोथायारिफोरा जेन दा बुजिथों फोथायारिफोरा जेन बेफोरखौ दा मोनथों बेखौसो सैताना हास्थायो बेयावखायनो सासे फोथायारिनि बाइबेल फरायनायखौ बियो हास्थाया सयाव इसोरनि बोसोना ओरैहाय बुंदों गीतफोर 119 नम्बरनि 105 सिरि नोंनि बाथ्राया आंखौ दैदेननायनि देम्फु आरो लामायाव आंनो स्रां होग्रा जाबाय प्रेज द लर्ड आरोबाव नैथि इसोरनि बोसोन फरायनो हास्थायदों बेनो जाहैबाय 2 तिमथि 3:16 आरो 17 सिरि शास्त्रा इसोरनिफ्राय जाबाय नंगौखौ फोरोंनाय जायिखौ रायनाय गोरोन्थि मावनायखौ फोसाबनाय आरो धोरोमाव लुखांनायनि थाखाय बियो गोनांथार अब्लासो बे इसोरनि मानसिया मोनफ्रोमबो गाहाम हाबानि थाखाय थामथिम खालामजाखानाय जागोन प्रेज द लर्ड अनजाग्रा प्रियफोर सैताना बेयावखायनो हास्थाया जों जेन इसोरनि बोसोनखौ देहेन खालामथों जों जेन इसोरनि बोसोनखौ फरायथों मानोना जों जेब्ला इसोरनि बोसोनखौ फरायगोन जों स्राङाव थागोन इसोरनि बोसोना जोंनि देम्फु जोंखौ सैताना माखौ हास्थायो अरायबो खोमसियाव थानायखौ हास्थायो जों जेन इसोरनि गियानखौ दा मोनथों सैताना बेखौ हास्थायो बेयावखायनो जों साफ्रोम फोथायारिफोरखौ बाइबेल फरायनायनिफ्राय गोजानाव दोननो हास्थायो बेयावखायनो गोबां फोथायारिफोरखौ गोसोआव एलेहुवाखौबो बे सैताना सोयो बाइबेल फरायनायनिफ्राय गावखौ एलेहुवा खालामनानै लायो लोरबांथि खालामनानै लायो गोबां फोथायारिफोर दङ गोबांफोरा बाइबेल फराया प्रियफोर सोरबा जुदि आंनि भिडिअखौ नायग्राफोरनि गेजेराव दङब्ला सोरबा बाइबेल फरायाखैब्ला नोंथाङा साननानै ला नोंथाङा सासे मोदायनि फाव फान्दायनायाव गोग्लैनानै दङ मानोना मोदाया हास्थायो जे फोथायारिफोरा बाइबेल दा फरायथों देवब्ला प्रियफोर जोङो थामथि बाथ्रायाव थांनि सैताना माखौ हास्थाया बेनो जाहैबाय निमाहा होनो हायै गोसो सैताना माब्लाबाबो फोथायारिफोरखौ हास्थाया जे गुबुनखौ निमाहा होथों होननानै सैताननि हास्थायनाया बेसो जे गुबुनखौ निमाहा होआलाबानो थाबाय थाथों गोसोआव मोनसे गोराखौ लाथों अन्थाइ गोसोखौ लानानै थाथों बेखौ सैताना हास्थायो जों जे गुबुनखौ निमाहा होथों बेखौ माब्लाबाबो सैताना हास्थाया बे बिषयाव इसोरनि बोसोना बेबायदि बुंदों माथाय 6:14 आरो 15 सिरि नोंसोरनि जेंना गुबुनफोर दाय मावनायखौ नोंसोरो निमाहा होब्ला सोरगोआव थानाय बिफायाबो नोंसोरनि दाय मावनायखौ निमाहा होगोन नाथाय नोंसोरनि जेंना गुबुनफोर दाय मावनायखौ नोंसोरो निमाहा होआब्ला सोरगोआव थानाय बिफायाबो नोंसोरनि दायखौ निमाहा होनाय नङा
प्रेज द लर्ड। अनजाग्रा प्रियफोर, इसोरनि बोसोना जोंखौ रोखा खालामदों ने? इसोरनि बोसोना जोंखौ रोखा मोनथि होआखै ने? जे जों जुदि गुबुनखौ निमाहा होयोब्ला सोरगोआव थानाय आफायाबो जोंखौ निमाहा होगोन। नाथाय सैताना बेखौ हास्थाया। सैताना माखौ हास्थायो? जेन सासे मानसिजों अरायबो नेरलायनानै थाथों, निमाहा दा होलायथों। जेब्ला जों बेजों बे निमाहा होज्लायनाय नङा, जोंनि सोरगोआव थानाय आफायाबो जोंनि पापखौ निमाहा होनाय नङा। जेब्ला पापखौ निमाहा होनाय नङा, अब्ला जों बबेयाव थांनो गोनां जागोन? नोरक रायजोआव थांनो गोनां जागोन। जों जुदि पापनि निमाहाखौ मोनाब्ला जोङो नोरक रायजोआव सहैगोन आरो सैताना बेखौनो हास्थायो। अब्ला प्रियफोर, जोङो मोनथिनो मोनबाय जे निमाहा होयैया सैताननिफ्राय फैयो। सैतानासो बेखौ दोनहोबाय थायो फोथायारिफोरनि गोसोआव जुदि सोरहाब्ला थायोब्ला। अब्ला दानाबा जोङो ब्रैथियाव थांदोनि सैताना माखौ हास्थाया बेखौ नायदोनि। बेनो जाहैबाय खौसेथि थानायखौ हास्थाया। अनजाग्रा प्रियफोर, जोंनि खौसेथि थानानै इसोरखौ खुलुमनाय सिबिनाय खालामनायखौ सैताना माब्लाबाबो हास्थाया। जों ज'यै जोंनियाव नांज्लाय खमज्लाय गैयै, एना एनि गैयै खौसेथि जानानै गिर्जा न'आव थांनानै जों इसोरखौ खुलुमनाय सिबिनायखौ सैताना हास्थाया। सैताननि हास्थायनाया मा? बे जाहैबाय जोंनि गेजेराव, फोथायारिफोरनि गेजेराव गुलाय गुजाय, नांज्लाय खमज्लाय, एना एनि, गावजों गाव नायनो हाज्लायि बेफोरबायदि थानायखौसो सैताना हास्थायो। जोंनि गथायसे जानानै थानाय, खौसेथि जाना थानायखौ हास्थाया। इसोरनि बोसोना बे बिसयाव ओरैहाय बुंदों, 2 करन्थियारि 1:10। अ बिदा फंबायफोर, जोंनि फोरबो जिसु ख्रिस्टनि एखथियारजों आङो नोंसोरखौ खावलायो, नोंसोरनियाव गोरोबज्लायिया सफैयै बादि नोंसोरो सासेया सासेनि बाथ्रा मानिज्लाय। नोंसोरो साननायाव आरो थांखियाव थालायै खौसे जा। प्रियफोर, खौसेथियाव बोलो थायो। जेब्ला फोथायारिफोरनि गेजेराव खौसेथिया थायो, अब्लाना इसोरनि खामानिफोरखौ मावफुंहोनो हायो, इसोरनि इच्छाफोरखौ जाफुंहोनो हायो। नाथाय सैताना अरायबो बे खौसेथिखौ सिफायना होनो हास्थायो। जेन फोथायारिफोरा गुबुन गुबुन लामाफोरजों दावबायलाङो, लामा आन्दायलाङो आरो लोरबां जालाङो आरो लोरबांथिनि सिकार जाना थायो। बेयावखायनो फोथायारिफोरनि खौसेथि जानायखौ सैताना माब्लाबाबो हास्थाया। अनजाग्रा प्रियफोर, जोंनि मण्डलीयाव साफ्रोमबो फोथायारिफोरा जोङो खौसेथि जानांगोन, जोङो खौसेथि थानांगोन। मानोना सैताननि हास्थायनाया खौसेथि जानायखौ सेफायनो नागिरो, नाथाय इसोरनि हास्थायनाया जों खौसेथि जानानै इसोरनि खामानि मावनाय, खौसेथि जानानै इसोरखौ खुलुमनाय सिबिनाय, बेखौ इसोरा हास्थायो। अब्ला प्रियफोर, दानाबा जोङो थांदोनि बाथि जेखौ सैताना हास्थाया। बेनो जाहैबाय अनसुंथाय आरो अननाय गैयै दिन्थिनाय। सैताना जोंखौ हास्थायो दि जेन जों सेल्फिश जायो, केबल गावनिखौल' सानग्रा जायो, गावनिखौल' साननानै थाग्रा जायो, बोलोग्रा, गावनियावल' बोलोग्रा जायो। बेखौ हास्थायो जेन जिसु ख्रिस्टनि गाहाम रादाब, बे गाहाम रादाबफोरा जेन गुबुननियाव दा थांथों। मानोना जोंनियाव अननाय थायोब्लासो, जोंनियाव गुबुनखौ अननाय गोसोआ थाब्लासो जोङो गाहाम रादाबफोरखौ होनो गोसो जागोन। दा सैताना बेखौनो हास्थाया जाहैबाय जेन जोङो सेल्फिशल' जानानै थायो, अननो रोङै जाना थायो। बेखौ सैताना हास्थायो। बे बिसयाव इसोरनि बोसोना बेबायदि बुंदों, 1 जन 4:7-8। अनजाग्रा लोगोफोर, जोङो गावजों गाव अनज्लायनि, मानोना अननाया इसोरनिफ्राय फैयो। जायफ्रा अनो बिसोरो इसोरनि बिसाफोर आरो बिसोरो इसोरखौ मिथिगौ। जायफ्रा अना बिसोरो इसोरखौ मिथिया, मानोना इसोरा अननाय। अननायानो इसोरनि मोनसे गिबि खामानि आरो बियो जोंखौ अननो फोरोंदों। सैताना नाथाय हास्थाया जे जों जे गावजों गाव अनज्लायथों, जों जे गावजों गाव सहाय होज्लायथों, जों जे गावजों गाव मदद होज्लायथों, बेखौ सैताना हास्थाया। फोथायारिफोर, बे बाथ्राखौ गोसोआव दङ ने? अननायनि गेजेरजों इसोरनि महिमाया नुजायो। जों जुदि गुबुनखौ सहाय खालामोब्ला, जों गुबुनखौ मदद खालामोब्ला, गैजारोङिखौ जों सहाय होयोब्ला, सोरबा खैफोदाव थानायखौ जों मदद खालामोब्ला, बेयावनो इसोरनि जिसु ख्रिस्टनि अननाया नुजायो। आरो सैताना बेखौ हास्थायथारा। जोंनि गोसोआव मोनसे बोलोगोरा अन्थाइ बायदि गोसो जाथों, गुबुनखौ सहाय खालामनो रोङि जाथों, जोंनि गोसोफोरा बोलोगोरानिख्रुइ बोलोगोरा, अननाय गैयि गोसो जाथों, बेखौसो सैताना हास्थायो। प्रियफोर, जोङो अननो सोलोंनि, मानोना इसोरा अननायखौ जोंनो फोरोंदों। जिसु ख्रिस्टआ जेरै अनदों, जोंबो बेबायदि अननो जोङो नांगोन। अब्ला प्रियफोर, सैताना माखौ हास्थाया? द'थि बाथ्रा जों बेखौ नायदोनि। बेनो जाहैबाय मिजिं आरो फोथायनायखौ सैताना हास्थाया। सैताना माब्लाबाबो हास्थाया जों फोथायारिफोरा जे जिसु ख्रिस्टनियाव आसा खालामनानै थाथों, मिजिं खालामनानै थाथों, फोथायनानै थाथों। जिसु ख्रिस्टआ जोंनो सुख सान्ति होयो, जिसु ख्रिस्टआ जोंनो बासायजानायखौ होयो, जिसु ख्रिस्टआ गासैखौबो जोंनो होयो। बे बाथ्रानि सायाव फोथायनायखौ सैताना गुलाय गुजाय लाबोनो हास्थायो आरो बेखौ जोंखौ हास्थाया। जों जे जिसु ख्रिस्टनियाव फोथायना थाथों, मिजिं खालामनानै थाथों, आसा खालामनानै थाथों, बेखौ सैताना हास्थाया। बे बिसयाव इसोरनि बोसोना ओरैहाय बुंदों, रम 15:13। जेब्ला बरसानि गुदि बे इसोरखौ फोथायनायजों नोंसोरो रंजानाय आरो सान्थिजों सुफुंजाथों, अब्लानो गोथार जिउनि बोलोजों नोंसोरनि बरसाया देरलांगोन। प्रेज द लर्ड। बेयाव मा बुंदों? जोंनि सुख सान्ति
फोथायनाय गासैबो जिसु ख्रिस्टनि सायाव। दा बेयावहाय बेखौनो सैताना हास्थाया जों जेन जिसु ख्रिस्टनियाव दा फोथायथों बेखौ हास्थायो। जिसु ख्रिस्टआ जोंनो सुख सान्थि रंजानाय गोजोननाय होयो बे बाथ्राखौ दा फोथायथों बेखौ सैताना जोंनि गोसोआव गुलाय गुजाय होनो नागिरो। आरो दिनै गोबां फोथायारिफोर दङ जे बे बाथ्राखौ थारैनो गोबां फोथायारिफोरा बावनानै थायो जे जों जेन जिसु ख्रिस्टनियाव फोथायनांगौ। जोंनि सुख सान्थि गोसोनि जिथु सुख सान्थि होग्रा बेयो जाहैबाय जिसु ख्रिस्ट, बासायजानाय जिसु ख्रिस्टआ होनो हाग्रा। बेफोर गासै बाथ्राफोरखौ गोबां फोथायारिफोरा बावनानै थायो। मानोना जिसु ख्रिस्टनियाव फोथायनाय, जिसु ख्रिस्टनियाव आसा खालामनाया जोंखौ जोंनि खैफोदनि समावबो बोलो होयो। सैताना हास्थाया जे जोंनि खैफोदनि समाव बबेबा जेंनानि समाव जों जेन बोलो गोरा जायो। सैताना हास्थायो जों जेन सानफ्रोमबो सिन्ता भाबनाफोरजों दुबैनानै थाथों, जों जेन बरबाद जालांथों, जों जेन नस्थ' जालांथों बेखौ सैताना हास्थायो। प्रियफोर, बेफोरनो जाहैबाय गासै 6था बाथ्रामोन जेखौ सैताना हास्थाया। बेनो जाहैबाय जों जे आर'ज खालामथों बेखौ सैताना हास्थाया। जों जेन बाइबेल अध्ययन खालामथों, ध्यान खालामथों सैताना बेखौ हास्थाया। जों जेन बेजों बे निमाहा होज्लायथों बेखौ हास्थाया। जों जेन खौसेथियै थाथों, जों जेन खौसेथि थायो बेखौ सैताना हास्थाया। जों जे अननाय आरो दया दिन्थिथों गुबुननि थाखाय बेखौ हास्थाया। आरो जों जेन फोथायनायाव आरो मिजिं जिसु ख्रिस्टनियाव आसा खालामनायखौ सैताना हास्थाया। बेफोरनो गासै 6था बाथ्राफोरमोन जिखौ सैताना हास्थाया जोंखौ मावनायखौ। प्रियफोर, जों बेफोर गासै खामानिखौ मावोब्ला सैताना गावनो लोरबां जानो गोनां जायो। दा बेयावहाय जिखौ सैताना हास्थाया बेखौसो जोङो मावसिनथारनांगौ। मानोना जिसु ख्रिस्टआ हास्थायो जों जेन बेजों बे निमाहा होज्लायथों, आर'ज खालामथों, बाइबेल ध्यान खालामथों, जों जेन जिसु ख्रिस्टनियाव भरसा खालामथों, जों जेन खौसेथि थाथों। जिसु ख्रिस्टआ बेखौ हास्थायो। दा जोङो जिसु ख्रिस्टनि हास्थायनाय बायदि जोङो मावनो नांगोन। दे अब्ला प्रियफोर, बे 6था बाथ्राखौ मोन्थिनायनि गेजेरजों नोंथांमोना गेदेर आशीर्बाद मोनदों होनना फोथायदों आरो नोंथांमोना बुजिनो रोंबावनो हास्थायदोंब्ला गावनो ध्यान खालामगोन बेफोर बाइबेल सिरिफोरखौ लानानै आरो बेफोर टपिकफोरखौ लानानै नोंथाङा गावनो ध्यान खालामदो। इयुननि समाव मोनसे गोदान टपिक लाना फैफिनबावसिगोन। दिनैनि थाखाय बेसेयावनो दोनथ'नो हास्थायबाय। बयहाबो सुख सान्थि जाथोंसै बेखौनो बुंनानै आंनि भिडिअखौ दिनै बेसेयावनो दोनथ'बाय। थेंक इउ।